दोलोनि थाखाय खोब मोजां खोथा। बेवहाय दिनै तामुलपुर गयबारि ब्लक, बे गयबारि ब्लकआव दिनै बिभिन्न दल बा बिजेपि, कंग्रेस, इउपिपिएलनि माखासे बारग' चेयारमेन, बारग' मेम्बारफोर बिथांमोना बेयाव फैनानै दिनै जइन जाफैदों। बे जइन जाफैनायनि खार'ना बेनो, बिपिएफ दोलोआ इलेक्सननि सिगाङाव मोनबा गेरेन्टिखौ लानानै रायजोनि खाथियाव थांदोंमोन। बे मोनबा गेरेन्टि जेरैहाय सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय 5 लाख रां आरो 2 लाख आरो माखासे महिला आइजोफोरनि थाखाय 15,000 सेल्फ हेल्प ग्रुप आरो बिदिनो बेंगुरा सुबुंफोरनि थाखाय बा बोराय बैसोनि मानसिफोरनो होनो होननानै बुंदोंमोन। बेखौ जों दिनैहाय बिपिएफ गभर्नमेन्टआ बयनोबो होफुंनो हाबाय। बिनि थाखायनो दिनै रायजोफ्रा बेवहाय फैनानै दोलो दोलै नोगोरै फैनानै बिपिएफ दलाव जगदान जाफैदों। जों गयबारि, माने गयबारिथ' नंला, तामुलपुर जिल्ला हिसाबै जोंहा मोननै समस्ति दङ। बे मोननै समस्तिखौ जोङो एकदमबारे नांखागौ होननानै जों, जुदिअ एनडिएआव दङ, एनडिएआव दङब्लाबो जों एकदमबारे बे मोननै समस्तिखौ जों नांगौ होननानै बुंदों। आरो दा जेनेबा हमनानै ला जोंहा नैबे 43, बे 43आव एसटि हिसाबै जों मोनगोन होननानै माबानो आसा खालामनो हायो। जेरै एनडिए, एनडिएआथ' नेसनेल, बिजेपिनि नेतृत्वआवनो एनडिए नङा होमबा? बे हिसाबै जोङो नेसनेल पलिटिकेल पार्टिया जोंनि नैबे फिसा काउन्सिलाव एसटि समस्तियाव बिथांमोना जाहाथे जोंनि बे मोनथायखौ सेख'नानै दालाथों, बेखौ जों खावलायगोन। आरो हाग्रामा महिलारि सारखौबो जों बेखौनो खावलायबाय थादों। तामुलपुर 43, 43 नं नैबे तामुलपुर समस्तिखौ जोंनो बिपिएफ दोलोनो हगारना होनांगौ होननानै जों सारखौबो जों खावलायबाय थादों। आरो दिनैथ' माबा 500नि बारा बेवहाय इउपिपिएल, बिजेपि आरो कंग्रेसनि बेयाव माखासे सोरबा बारग' भिसिडिसि चेयारमेन, बारग' मेम्बार आरो बिबान गोनां गोबां दैदेनगिरिफ्रा बेवहाय जइन जादों। आरो 500नि बारा थ' खोथायाथ' बेनो जाहैबाय, जाय राजा बिनिनो फोरजा, नङा होमबा? दाथ' सरकारा बिपिएफनिनो जाहैबाय नालाय, दा मोननाय मोननैनि खोथा दं। आरो बिपिएफआ खोब मोजां रायजोखौ सालायबाय थादों, बेनि थाखायनो दिनै रायजोफ्रा मोजां मोनदों। बेनि थाखायनो गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय, गुबुन गुबुन दल संगठननिफ्राय फैनानै मोजां मोननायखायनो नैयाव जुगदान जाफैदों। आरो चिफनि समस्ति नंगौ, खिन्थु चिफबाबो बिथाङा बारग' चिफब्लाबो बिथाङाथ' दिनै एमसिएलए जानानैसो दङ। बिनि थाखायनो मेनलि बिटिसिआसो नालाय डेभेलपआ बिटिसि ओनसोलाव रायजोफ्रा, बिनि थाखायनो जोंजों जइन जाफैदों।